फिन रायजो राजानि जौगाथायनि खामानि मावनो गावनि नखर बियाफावनो बिसायख'थि गेलेनो थियारि। थांनाय 2001 मायथाइनिफ्राय दिनैसिम थाद'नाय गैयै खुंथाय गोहोजों थाफानानै हारि हारिमु दोहोरोम आरो जौगाथायनि बुब्लियाव बर'नि गेजेराव बयनिख्रुइबो गोलावसिन सम खामानि मावबोनाय मानगोनां आथिखालनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा आथिखालाव बिजेपि दोलोआव हाबनानै खामानि मावगासिनो दं। आथिखालाव बर'नि थाजिम मावनायफोरा जाबाय गिबियावनो आसामनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय बर'नि फिसा हिसाबै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जानानै बर' हारिखौ गोग्गानाय लाबोदों। नैथियाव 2020 मायथाइनि 23 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथायाव गोख्रों बिफाव लानायजों बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय BKWSI दानानै रैखाथि आरो जौगाथायनि थामोनथानि थाखाय खामानि मावनाय। थामथियाव गिबि खेबनि थाखाय आसाम आयेन आफादनि नबलां एबा भवनाव आरो आसामनि बेंगिरिनि मावखुलि आसाम सेक्रेटारियेटआव रोखा रोखायै बर' रावजों लिरनाय आरो आर'नाइनि महर दानानै होनाया खामानिखौ बिथाङा मावफुंदों। ब्रैथियाव आसाम सोरखारनि मोनफ्रोमबो मिथिसार बिलाइ एबा नटिफिकेशन लेटार बिलाइयाव बर' रावजों राव सोलायनाय। बाथियाव आसाम आयेन आफादाव बर' रावजों लोगोसेनो आसामाव गनायथि मोननाय मोनफ्रोमबो रावखौ राव सोलायनाय आरो मोनफ्रोमबो रावखौबो बर' रावाव राव सोलायनाय राहा खालामनानै होनो हादों। दथियाव आसाम बेंगिरिनि मोनफ्रोमबो मावखुलि एबा अफिसनि आरो मन्त्रि एबा मिनिस्टारफोरनि दरखंआव बर' रावजों मुं आरो बिफानफोरखौ लिरनाय बर' रावखौ गोजौ थाखोआव थिसननो हाबाय। स्निथियाव आसाम आयेन आफादाव थानाय साफ्रोमबो बर' नङै अफिसारफोरजों लोगोसे गासै स्टाफफोरखौनो 3 दाननि थाखाय बर' राव फोरोंनायनि राहा खालामनानै बर' रावखौ फोरोंनानै होबाय। दाइनथियाव आसाम आयेन आफादनि गाहाय दरखं मोखाङाव डिमापुरनि बर'नि बायखोन्दा नेरसोनखौ स्रेङै गायसननानै होनायजों लोगोसे आर'नाइनि आगरफोरखौ दानानै होदों। गुथियाव बिटिसि आयेन आफादखौ दाफामनानै सा 126 सोद्रोमाफोरा जिरायनो हानाय खाबुखौ खालामनानै होबाय। जिथियाव गिबि खेबनि थाखाय क'क्राझाराव आसाम सोरखारनि स्पेसियेल एसेम्बलि जिरायनाय। जिसेथियाव गिबि खेब कमनवेल्थ नेशन पार्लियामेन्टारि एस'सिएशन CPA-आव भारतनिफ्राय खेबथाम सोद्रोमा महरै सायख'जानानै बर' हारिखौ भारतनि गेजेराव गोग्गाथाव खालामदों। जिनैथियाव बेरगावनिफ्राय नावकाटा निसारगाव जानानै कसुबारिसिम PWD राजा लामाखौ आसाम लामा बिथांखियाव सोदांनानै मावनो आखायाव लानाय। जिथामथियाव सुक्लाय दैसानि सायाव बालापारा नावकाटा निसार गामिनि दालांखौ सेन्ट्रेल फान्डआव सोदांनाय बायदि बायदिजों लोगोसेनो 14थियाव 2003 मायथाइयाव 10 फेब्रुवारियाव BLT आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि गेजेराव जानाय बर' गोरोबथा एबा BTR एकर्डआव मैखोमै बाहागो लाबोनानै खामानि मावनाया बाख्नायजाथाव। 15थियाव लोगोसेनो दासान्दि पानेरि बिधानसभानिफ्राय MLA जानानै जाबायदि बियाबाव बायदि बायदि जौगाथायनि खामानि मावनानै साखाथिनि बियाबफोरखौ जेरै टंला गरेस्वर आरो तामुलपुर ओनसोलनि रायजो राजायाबो गाव गावनि बियाबाव बिथां बिस्वजित दैमारिखौ बिजाथि मोननो लुबैनायखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो बर' हारिनि थाखाय गोख्रों खामानि मावनाय बर'नि फिसा एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमनानै गोख्रों खामानि मावबोदों। बेलेखायनो दायो गावनि जोनोम थावनि एबा गावनि बियाबाव आसाम बिधानसभानि जानो गोनां बिसायख'थियाव गावनि नखर बियाबावनो बिसायख'थि गेलेनो थियारि बिस्वजित दैमारि बिथाङा।